इसोर नोङो महान नोंनि अननाया जोबनो गैया प्रभु इसोर आफा जोङो नोंनि सिगाङाव उदायामोनब्लाबो आफा बे समाव जोंनि देंखोफोरजों बोनानै प्रभु जों नोंखौ बाख्नायनो सुजुग सुबिदा बे समखौ मोनदों आफा बेजों लोगोसेनो जोङो गोसो मोनसेयै खौसेथियै प्रभु जोङो गारां बोनानै जों नोंखौ रोजाबबाय निश्चय प्रभु नोङो जोंजों लोगोसे दङ आरो जोंनि बे रोजाबनायनि सायाव प्रभु नोङो आग्लाय बिग्लाय प्रभु जोंनि सायाव नोङो गिदिर आशीर्बादखौ होगोन आरो नोङो रंजागोन प्रभु जोङो आसा खालामदों जोंनि बे सिबिनायखौ नोङो नाजावगोन जोंनि गासैबो गोसो मोदोम जिबनखौ जों नोंनो होगोन प्रभु नोङो नाजाव नोङो जोंखौ सुज्रायनो आफा नोङो जोंखौ अनखांदो मानोना जोङो पापी ओ इसोर आफा जोंनि गासैबो बे उननि फारिलाइ जोंनि गोसो मोदोम जिबन आरो गासैबो बे समखौ नोंनो होनायजों पापनिफ्राय बोखांनो हाग्रा नाजारेथनि जिसु ख्रीष्टनि मुङाव बिबाय आमेन।